no lukrok no hambai yapharo tai khulumo जों अरो खाथि Mwtai बा Chibrwi Mwtai होनो जों Chibrwi Mwtai नो रोगै ADC सरकारनि ओंगै Puila no जों अरो ओसल खुलका ताइ थांनाय बोसोराव जों मानिया ताख्लायनो Puila अ जे ADC सरकार मानमानि ओंगै जों अरो नायजानाय joto मेला दङ ओसलबो गोबां मा जानि जा डिपार्टमेन्टनि खुलकजाक दङ ताइ लुकुरंनो कबोगो अ मेलारावगो नाय फाइ मानजा फाइनेन बागै चिनि ताखुकताइ बुखुक संनो आबनो न कबक जागो दा कुनु फुनुकमा याफानो जों चिनि ADC गभर्नमेन्टनि जे स्किमो फट' बुजाग्रब दंमोननि जों आबरंनो न अरो हेपावै जों नायजानाय आबायखौ फुनुकजाकनायनि बागै जों अरो खुलकाता आसं